खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नोंथांमोनखौ बरायबाय। मोनसे गिख्रंथाव दुखुनांथाव रेलगारि जाब्रबथाय। जलपाइगुरिनि साखाथियाव दिनै मोनाबिलि 5 रिंगासो समाव गुवाहाटी बिकानेर आप रेलवे गारिया रेल साइथिंनिफ्राय गोग्लैनानै 3 सुबुङा जिउ गोमानाङो। मख'नो गोनांदि सोनाब बंगनि जलपाइगुरिनि साखाथियाव बे जाब्रबथाया जादों, नाथाय दासिमबो मानि थाखाय बे जाब्रबथाया जादों खौरां मोननाय जायाखै। सोनाब बंगनि जलपाइगुरिनिफ्राय एसे गोजानाव बे जाब्रबथाया जायो आरो बे जाब्रबथायाव 3 सुबुङा दासिम जिउ गोमाबाय होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। बे जाब्रबथायखौ नायबिजिरनो थाखाय गोजौ थाखोनि नायबिजिरसंनो सोरखारा बिथोन होदों। बे जाब्रबथायाव आसामनि गोबां रेल दावबायारिफोर दं होननानै सन्देह खालामनाय जादों। आसामनि क'क्राझार, निउ बङाइगाव, रङिया आरो गुवाहाटीसिम ओंखारफैनो गोनां गोबां दावबायारि एबा पेसेन्जारफोर दं होननानै खौरां मोननाय जादों। बे जाब्रबथायनि सोमोन्दै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ सुलाद लादों। रेल बिफाननि मन्त्रि बिथाङाबो दिनै बे जाब्रबथायनि सोमोन्दै सुलाद लादों। रेल जाब्रबथायाव दुखुनांथाव जिउ नागारनाय नखरफोरनिसिम 5 लाख राङै अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों। लोगोसे रेलवे हेल्पलाइन नम्बरबो फोसावदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोनाब बंगनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीनिसिम फननि जोहै बे जाथायनि सोमोन्दै सुलाद लायो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।